लोमजादों गोबावसै मामिया आं बेमारजों सैसोनांनाया गोबाव सम जाबाय दा आंनि गथ' सानै दङ नोंथांमोन रायजो राजाफोरा थाइसे थाइनै आंनि थाखाय अनसुंथाइ हरोब्ला आं मोजां मोनगौ दाहैनो थाखाय आंनि आखायाव थाइसेबो रां गैलिया नोंथांमोननि अनसुंथाइ मोननो थाखाय आं खावलायनाय जाबाय रायजोफोर थाइसे थाइनै जि हायो नोंसोरो अननानै हरबानो जाबाय रायजो आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दागगारि 2 नं खाग्राबारिनि जन इस्लारिनि अनसुलि बिसि जुनाखि इस्लारिया बेबायदिनो संसार जाफ्रुबाय थानाय समावनो सानै गथ' खांफ्रुनाय समावनो गोब्राब बेमारजों भुगिनानै थैनायजों जुजिगासिनो दङ दा बेनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ बिनो आंखौहाय रिकुवेस्ट खालामबाय थाहरनाय हिसाबैहाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा सानै अन्थाव बाथाव गथ'फोर दङ संसार जाफ्रुनाय समावनो गथ' खांफ्रुनाय समावनो बेफोरबायदि गोब्राब बेमारजोंहाय थैनायजों जुजिगासिनो दङ रायजोफोर अननानै बे भिडिअखौ बयबो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुनानै जेन बे बियादै जुनाखि इस्लारिनि थाखाय जेन थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनानै नोंथांमोननि अनसुंथाइजोंनो जेन बे बियादै जुनाखि इस्लारिया बे बेमारनिफ्राय बेबायदिनो मुक्ति मोनो दा गोबांथार डक्टरफोरनाव लांदों ओमफ्राय मोजां सिकित्सा खालामनो मोनोब्लानो मोजां डक्टरनाव लांनो मोनोब्लानो बे बियादैया मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला थाखा फैसा रांखावरिनि जोबोद गोनांथि दङ आंखाल दङ दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलाङो ओमफ्राय रावबो नायनानै दाथा बयबो शेयार खालाम हायोब्ला बयबो सहाय खालामहर नोंथांमोननि सहायजोंनो जेन बे बियादै जुनाखि इस्लारिया मोजां जायो नोंथांमोना थाइसे थाइनै जा हायो अनसुंथाइ हरनाया मालाबाबो फैलार थांनाय नङा बियो माने इसोरनाव हिसाब थागोन दान होयोब्ला बिनि बांसिन इसोरा नोंथांमोननो बोर होगोन नोंथांमोननि बिजनेसफ्राव गासैयावबो बेफार फालांगिफ्राव बांसिन बोर होगोन दा बेनिखायनो दुखियाफोरनो दान होनाया हिसाब थायो इसोरनिसिम दा बयबो जा हायो अननानै थाइसे थाइनै जेन बे बियादै जुनाखिनि थाखायहाय दान हरो आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय दा भिडिअखौ नायलांदो बेमारियाबो रायजो राजानिसिम मा रिकुवेस्ट खालामदों आं बेमारजों सैसोनांनाया गोबाव सम जाबाय दा आंनि गथ' सानै दङ नोंथांमोन रायजो राजाफोरा थाइसे थाइनै आंनि थाखाय अनसुंथाइ हरोब्ला आं मोजां मोनगौ आं सोखा जानो हास्थायदों जोंहा थाइसेबो थाखा फैसा गैलिया जोबस्रांजोब्बाय आंहा गथ' सानै दङ बे गथ' सानैखौ नायलांनो गियान होलांनो थाखाय आङो जेन नोंथांमोननि थाइसे थाइनै अनसुंथाइजों जेन सोखा जानायखौ मोननो हायो बेनो आंनि रिकुवेस्ट दा जोबोद दुखुनांथाव आरो दा बयबो शेयार खालामदो भिडिअखौ ओमफ्राय बयबो अनसुंथाइ खालामहरदो अननानैहाय बर'जों बर' ओरैहाय नै हासबेन्डआबो गोबां नाजागासिनो दं दा मा बुंनो खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा जन इस्लारि आंनि थागिबि जायगाया दादगारि 2 नं खाग्राबारियाव दा गोबां बाहायनांगौना दाहायबाय आंनि हिनजावखौ होमब्लाबो आं दा आंनि बिसिखौ दाहैनो थाखाय आंनि आखायाव थाइसेबो रां गैलिया नोंथांमोननि अनसुंथाइ मोननो थाखाय आं खावलायनाय जाबाय रायजोफोर थाइसे थाइनै जि हायो नोंसोरो अननानै हरबानो जाबाय रायजो दा निस्सय खोनाबाय आङो नैबेनि हासबेन्डनि एकाउन्ट नाम्बारखौ होनोसै बयबो हरदो दा जोबोद दुखुनांथावनाय बेबायदि अन्थाव बाथाव गथ' खांफुनाय समाव ओरैबायदि दुखुनांथाव रायजोफोर बयबो अननानै सहाय खालामहर नोंथांमोननि सहायजोंनो जेन मोजां जायो प्रब्लेमा बेबायदिनो लेबारा बुदों ओमफ्राय उदैया एसे देरदों ओमफ्राय बेबायदिनो किडनि दं ओमफ्राय बिदिनो मोनब्रै मोनबा बेमार दं आरो बिराद माने डक्टरनाव जिखिनि दं थाखा फैसा थांजोब्बाय मोजां डक्टरनावहाय सिकित्सा खालामहोनो हाब्लानो माने मोजां जागोन आरोखि दा एकमात्र थाखा फैसा गैयिनि थाखायनो माने मोजां डक्टरनाव लांनो हायाखै खाथि खालानि डक्टरफोरनावथ' लांबाय गोबां जायगाफ्रावनो ओमफ्राय मोजां डक्टरनाव लांनो हायैखाय ट्रिटमेन्ट होनो हायैखाय माने दा बेबायदि नायनानै थानो गोनां जादों आरोखि बिराद दुखुनांथाव दा आंबो खावलायदों अननानै बयबो सहाय खालामहरदो नोंथांमोननि सहायजोंनो जेन नैबे बियादैया सुस्थ' जायो नैबे अन्थाव बाथाव गथ'फोरखौ फोरोंलांनांगौनि दायथ' दं हिसाबैहाय